उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे उदालगुरि जिल्ला गेलेमु आफाद थामहिनबा उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन जथाय जि बानजायनायाव 29थि जि अल इन्डिया बड'फा इउएन काप फुटबल टुर्नामेन्ट बे हाबाफारिया जोंहा 7 अक्ट'बरनिफ्राय लानानै 19 अक्ट'बरसिम जागोन। दा बे हाबाफारियाव जोङो उदालगुरि जिल्ला एबसु आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै जोङो नोंथांमोन बा नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो फुटबल नायगिरि रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि नोंथांमोन आरो राव बा हारि बा राजखान्थि जेबो फारागथि लायालासिनो जाहाथे बड'फा इउएन टुर्नामेन्ट बा काप बेयाव बयबो फैनानै लोब बाहागो लाफैयो बा नायफैगोन। आं बिथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानै आं बयखौबो खावलायदों। आरो नैबे जि फुटबल कम्पिटिशन बे बादायनायखौ जोङो गोदो समनिफ्रायनो होबोदों आरो देग्लायबो जों बेबायदिनो लादों। आरो बे बादायलायनायाव गासै मोन 12 फुटबल गेलेग्रा हानजाया बाहागो लागोन। आरो नैबे जिहेतु अल इन्डिया फुटबल जि मोनसे आईएफए बा नैबे जि अल इन्डिया लेभेलनि जि फुटबल टुर्नामेन्ट जायो बे हिसाबै बेयावहाय जोंनि भारतनिनो मुंदांखा गेलेगिरि बा फुटबल टीम हानजाफ्रा बाहागो लाफैगोन। जेरै जोङो नोंथांमोन आं फोरमायनो नागिरदों शिलंनि जि मुंदांखा फुटबल मोनसे टीम लाजं एफसि बिथांमोना बेयावहाय बाहागो लाफैगोन। आरो मणिपुर बायदि रायजोनिफ्रायबो मोनसे फुटबल टीम फैगोन, बेयाव बाहागो लाफैगोन। आरो बेनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन फुटबल हानजाफ्राबो बाहागो लाफैगोन। आरो जोंनि बिटिआर हालामनि बा जोंनि लकेल उदालगुरि डिस्ट्रिक्टनिबो माखासे टीमफ्रा बाहागो लागोन बेयावहाय। दा बेखायनो जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा फैनानै लोब बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो, आं बेखौनो खावलायदों। आरो नैबे जि फुटबल कम्पिटिशन बे कम्पिटिशननि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जाहाथे खौसेथिया फैयो आरो बेयाव खुनु हारि बा धोरोम बा खुनु माने राजनितिक जेबो माने मोनसा मोनसि गैयाजासे बेयावहाय लोब बाहागो लाफैदों। जेरैहाय गोदोआव लादों देग्लायबो बेबायदिनो जाहाथे लोब फैनानै बाहागो लाफैगोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो नैबे जि गेलेनाय जि टुर्नामेन्ट बे गाबोननिफ्राय जिहेतु जागायगोन, जों बेयावहाय आलासि महरै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि सार बिथांखौ जों बेयावहाय हांख्रायदों। आरो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङाबो बेयावहाय आलासि महरै बाहागो लागोन। बेजों लोगोसे बिटिआरनि इएम बिथांमोन, एमसिएलए आरो गुबुन गुबुन आलासि बिथांमोनखौबो जों बेवहाय हांख्रायदों। आरो गुबुन गुबुन दल संगठननि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बेवहाय जोङो हांख्रायदों, बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। आरो बेनि अनगायैबो जोङो बेवहाय गोबां जिहेथु आलासि बिथांमोनखौबो जों हांख्रायबावदों, बिथांमोनाबो बाहागो लागोन। दा बेखायनो आं फिन खनसेबाव बुंदों जे साफ्रोमबो फुटबल नायनो मोजां मोनगिरि रायजो राजा नोंथांमोना जाहाथे गाबोन बेलासिनि 2 रिंगानिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ लादों। जिहेतु ओपनिं गेमा गाबोन जागोन, दा बेखायनो मोननैसो हाबाफारिबो जों लादों हारिमुवारि दिन्थिफुंनाय जेरै कालचारेल डेमनस्ट्रेशन। बेनि अनगायैबो जोङो जिहेतु बड'फानि मुङै जोङो बे फुटबल कम्पिटिशनखौ जों होनाय जादों बिथांनि गोसोखांथियाव। दा बिथांनि जि खाम्फायाव एबा बड'फानि जि खाम्फायाव जोङो बिबार बावनाय हाबाफारिबो लादों। बेनि उनाव जोङो कालचारेल बेनि उनाव जोंनि किक अफ बे हाबाया जागोन। बिथांमोना बेलासिनि 2 रिंगा जानाय लोगो लोगो जाहाथे नैबे उदालगुरियाव थानाय नलबारि गेलेग्रा फोथाराव जाहाथे नोंथांमोना बयबो लोब फैगोन, आं बेखौनो मिजिंथिबाय। आरो नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों साफ्रोमखौबो बे फुटबल टुर्नामेन्टआव जाहाथे बाहागो लागोन, आं बेखौनो मिजिंथिनायजों लोगोसे नोंथांमोन रायजो राजाखौ आं नैबे चेनेलनि गेजेरजों हांख्रायदों। थेंक इउ। गिबियावनो नोंथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। जाहा 29थि अर्थात 29 अल इन्डिया बड'फा इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2023 मायथाइनि गाबोन सेथि जागायजेननाय अर्थात गाबोन इन'ग्रेसन दङ। उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुनि दैदेननायाव बे 29थि बादायलायनाया जागोन। बेवहाय गाबोन जोंनि जागायजेननाय जागोन। बेवहाय गिबिसिनावनो गाबोनहाय बाहागो लागोन बादायलायनायाव डिमाकुसि अर्गें क्लाब आरो बेनि हेंथायै कबिरालि इउथ क्लाब, बे मोननैनि गेजेराव गाबोन जागोन।
आरो जोङो आलासि महरै गाबोन जागायजेननायाव जोङो बिटिआरनि डेपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारी जों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि खुंख्रा सरगयारि सार बिथाङाबो बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि एमसिएलए आरो माखासे एमएलएफ्राबो बे हाबाफारियाव गाबोन बाहागो लागोन। बेवहाय जोङो जोंनिया बे गेम मानि हिसाबै जायो, पार गेम हिसाबै बेयाव मोनसे एग्रिमेन्ट थायो आरो जोङो जायनोखि देरहागोन जोबनाय फाइनालाव बेवहाय जोङो फ्राय 80,000 बिदि प्राइज मानि जोङो होनाय जायो देरहागिरिनो आरो बिनि सेकेन्ड जाय रानार्स आप बेखौ जों 60,000 होनाय जायो। बेनि बोसोरे जोङो कमिटियाव डिसकासन खालामनानै नैबे एमाउन्टखौ बारायनायनि माबाखौ जों थिरांथा लायो। सिमहालागै जोंनिया फाइनाल जाबाय, 12टा टिमा फाइनाल जाबाय। दा फुरा पिक्सारानो ओंखारजोब्बाय। गाबोन जागायजेननानै फैगौ 19 अक्ट'बरहालागै बे बादायलायनाया जागोन आरो 19आव जोबथा बादायलायनाय अर्थात फाइनाल कम्पिटिसना जाहैगोन 19 अक्ट'बराव। बेवहाय जिहेतु अल इन्डिया लेभेलनि मोनसे खेल, बेयाव गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो गेलेग्रा हान्जाफोर बाहागो लाफैगोन। जेरै मेघालयनि दङ, लाजं क्लाब दङ, नंग्रिम हिल्स दङ, बेबायदिनो ASCB गुवाहाटि, बिथिं क'क्राझारनि दङ आरो गुवाहाटिनि महाराना आरो गोबां बेबायदि मुंदांखा टिम्सफोरा एबारनि बादायलायनायाव बाहागो लाफैगोन। नर्थ इस्टनि अनगाबो जोङो हांख्रायदोंमोन राजस्थाननि जिहेतु दुरान्ड काप गेलेगिरि मोनसे हान्जा, बिथांमोना जोंनो जगाजग जादोंमोन। नाथाय जोंहा जोंनि जिहेतु बिसोरो मोनसे गिदिर क्लाब, बिसोरो स्टेडियाम माबायाव गेलेयो। जोंनि स्टेडियामा आन्डार कनस्ट्राक्सनाव दङ। नेक्स्ट इयारनिफ्राय जोङो जोंनि जितु स्टेडियाम बेवहाय बे UN ब्रह्मखौ जों शिफ्ट खालामगोन। नैबे नलबारि ग्राउन्डआव हयथ' देग्लायनो जोबथा बादायलायनाय जानो हागौ। नैबेयावहाय कमप्लिट जाबासो जों गुबुननि माखासे टिम्सफोरखौ जोङो इनभाइटेसनखौ होनो हासिगोन आरो। जायफोरा गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि बिथांमोननि सायाव मा? आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो खावलायनो हास्थायदों, जोंनि रायजो राजा फुटबल नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ गाबोननिफ्राय जाहाथे नोंथांमोना नैबे उदालगुरि नलबारिनि गेलेग्रा फोथाराव फैनानै नैबे फुटबल बादायलायनायखौ नायफैनानै खेलाखौ जाफुंहोगोन। आरो जोङो बेखौ फोरमायनो हास्थायदों, जों खेला कमप्लिटलि फ्रि, बेयाव जेबो टिकेट लानाङा। बयबो रायजो राजाफोरा जोंखौ हेफाजाब होफैगोन होननानै जोङो आसा थादों। बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय थाबाय। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।